ताबुकसे माने ताबुक बिसय माने इमारजेंसि अब बजागाव एक्सिडेंट हाइखो बजागा थाम माने बोनो तो फायर ब्रिगेड तुई फायो का जैसे बोरक सामा हंगांगा का तलावो न एक्सिडेंट नंगु स्कूटी एक्सिडेंट नंगु तुई फायो होने साव बतो इको 10-15 मिनिट सिगां तो बखाता बोनो पेशेंटनि कन्डिशना से खामिया संगत इंटरनल ब्लिडिंग खाना जोंथि नरनि जेसे जे फार्स्ट एड रुई रेफर रहो हका बोनो जीबीओ सैजाक ताबु नमनि बर फाइगां का दै होनायदा बट हायो एक्सिडेंट मोनामो थायो बिश्रामगंज तलाव बिश्रामगंज हस्पिटालनि तलाव एक्सिडेंट दङ नै जों खोनाबाय मा खांगे दैजिलुको एक्सिडेंट मोनि खोनाव बिदिनो बनि जिरि एक्सिडेंट हों हायको बिनि नक से दैजिलिगो बिनि नक से दैजिलिगो एक्सिडेंट मानके बिसरा गन्द तलाव खूब सम्भवत आमति नहनै जों खोनाव दा बुमरक कोनो साइदमा गाके रामु देबरमा उनि 40 बছর बुहानो बुमके बुमानि बुलापि देबरमा पाराके दैजिलि पारा तागमनो दा हका नाले रेपा दा हका ना अरन हर खुदा रेफार सुइतनि रिजाक ताबुं नंग बरक फाइना थां गानिबो फाइजाक बरं नंग बरक फाइगा हंगाका रिहनायदा ताबो रुगि बो हायनि तो रुगिनि कन्डिशना सो जाथाया आचनि बिसोर मुगिसा आनि बुमुं डक्टर रिया देबरमा बिश्रामगंजनि एमो